एसे मोजां दे डाइलगफ्रा किल'मिटारनि गोजान माने माबायदि मोनखो खामानि मावनानै मेंला जोब्बाय खोमा मेंबाय मा खालामो उफाय गैया सानसे समावहाय सोलायनांगौ जायो आरो न'आवबो थांबावनांगौ जायो दिनाहाय न'आव थांनाय समाव आरोबाव माबाबावदो बिदिनो लिंथ्रि फिनथ्रि अब्ला भिडिअखौ बेयाव दोनथ'दो खानाया थांदों गारियाव जाबाय नै बे गिदिर माबा सौसौदो संगायदों ना दोन संगायदों ada polisi bagus sengaja maya Jebai. Ini. Lagi. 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 Cara boleh nanti pada kiri nak. No. Lagi. Wow. Buri balik ni, buri balik. Lagi. Kau nói beleg tali deh. Hello guys, दिनैहाय आरोबाव जोङो गोजाम मोनसे रुमनिफ्राय फैनानै नैबे गोदानावहाय सफैफिनबाय दिनैनिफ्राय आरोबाव नैबेयाव गोदान रुम लाफैनाय जाबाय गाइस नै लोगोफ्राबो दङ बेयावनो गासिबो रोगाग्राफोर गोजा बिथांमोना बिसोरो ओरैहाय नैबे रुम गोदान सोलायनायावहाय थफ्ला लानानै फैलादोंमोन आरोना दा नै बेबायदि खस्थ' खालामनायखाय जोंनि नैबे न' मालिकआ बिथाङानो नैबे चन्दन दैमारि बिथाङाबो चेनेल दङ सि दैमारि नोंसोरो बिथांखौबो सि दैमारि सार्च खालामबानो मोनगोन आरोना बिथां सि दैमारि साबस्क्राइब खालामनानै हो गावजों गाव अनलायनानै बर'जों बर' माने साबस्क्राइब खालामनायनि थाखाय रावनिबो खहा जाया मोनसेल' बेल आइकन टिक थुना होनांगौ आरो बै राइट साइडजों थानाय गोजा गाबखौहाय प्रेस खालामना होब्लानो जाबाय आरो नै बेजों लोगोसे जोङो मा खालामदों ओरैहाय माखासेफ्रा थफ्ला थफ्लि रोगानानै मेंबाय सेकेन्ड फ्ल'राव फैनायनि खोथा थफ्ला लानानै फैबाय दा नै आं नोंसिनोहाय ओरैबायदि मोजां दिन्थिसिगोन ना नायलांबाय थाब्लानो जाबाय वाव भेरि डेन्जारास दाल ओंख्रि दै बिउटिफुलथ' नुवाखै गोथाव नुथारबाय माथो नै लोगोफोर नायनानै लादो बियो जाहैबाय अमा बेदर
Guys, this is the pork fry, Northeast traditional food. इसी को बोलता है हमारा नॉर्थ ईस्ट का ट्रेडिशनल फूड। हमारा नॉर्थ ईस्ट में रहने वाले बोडो आदमी लोग ऐसे बना के खाता है। देखो दोस्तों, इधर में और ये चिकन करी है। एक आदमी पोर्क नहीं खाता है और सुअर का मांस नहीं खाता है, इसलिए इधर में चिकन बनाया गया था। और इधर में हो गया ये राइट साइड, अभी भी गैस निकल रहा है, उसको मैं आप लोग को मुझे तो शौक लगा, करंट लगने का जैसा लग गया मेरे को, क्योंकि ये अभी भी गैस निकल रहा है कुकर। इसको मैं ओपन करके नहीं देख सकेंगा। लोगोफोर आं बेखौहाय ओपन खालामनानै दिन्थिनो हानाय नंला, मानो होनब्ला दाबो गेसआ गगासिनो दङ। जानो हागौ खोनादोंबो फिसि गाबाय थादों। ओरैहाय मस्ला मस्लि गासिबो सेटिं जाजोबखाबाय। फाइनाली जोङो ओरैहाय बर' सिकिउरिटिनि बिल्डिंनिफ्राय बारग'बोनो हाबाय। दा एसे सान्थि बायदि मोनसिगौ आरोना, होजोंहाय बांद्राय दैनि थाखाय प्रब्लेममोन, बेनिखायनो जों बेयाव खारबोनाय जाबाय। स' अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। रुमाबो नै बेनोमोन, नै बेनो बिराद मोजां। रुमालाय साफानो क्लिन, जेरैहाय हाजोनि दैया बोहैबोला साफा जायो बेबायदि नुखायो। नायना लाबानो जाबाय। औ दिन्थिना होजोबनायसै आङो नै गोजौआव। वाव, भेरि बिउटिफुल। Looking so good, guys. See, you can see. शादी का नक्शा भी उधर ही है। ये हो गया शादी का तस्वीर, ठीक है। कितना सुंदर देख रहे हैं ना, देखो। भिडिअखौ बेयाव दोनथ'नाय जासिगोन रायजोफोर। फुराना रुमनिफ्राय भिडिअ मोनसे माबायदि मोनखो नायदो। केमेरायाबो फार्स्ट टाइम GoPro Hero 10 जों टेस्टिं खालामनायनि। जुदि भिडिअआ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय। जै बर' हारिनि।